हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय जायफोर फरायसा बिथांमोनानो देग्लाय थामहिनबा 2021 आरो 2022 बोसोरनि थाखाय हायर सेकेन्डारि फाइनाल एग्जाम लिरदोंमोन बिथांमोननि थाखाय आसाम सरकार थिंजायनिफ्राय दिनै जोबोरै मोजां खौरां नोंथांमोननि सेराव फोसावनानै होदों। बिदिब्ला बे मोजां खौराङानो जाबाय नोंथांमोननि फाइनाल एग्जामनि जे रिजाल्ट बेखौ फैगौ 27 जुन 2022 खालार खालि थामहिनबा फैगौ समबारनि फुंनि 9 रिंगायाव नोंथांमोननि बे रिजाल्टखौ फोसावनानै होगोन होननानै आसाम सरकार थिंजायनिफ्राय दिनै फोरमायनानै होदों। बिदिब्ला बे रिजाल्टखौ माबोरै नायगोन आरो बबे वेबसाइटनि गेजेरजों नायगोन बेनि गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दिनै आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। आसाम हायर सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिल थिंजायनिफ्राय फोरमायनानै होनाय बायदिब्ला नोंथांमोननि जे रिजाल्ट बे रिजाल्टखौ मबाइल एप्लिकेसन आरो मोन 16टा थामहिनबा 16टा वेबसाइटनि गेजेरजों नायनो हागोन होननानै फोरमायनानै होदों। बिदिब्ला बैफोर वेबसाइटआ मा आरो मबाइल एप्लिकेसना मा बेनि मुंखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होगोन। बिदिब्ला गिबियावनो जाहैबाय नोंथांमोननि जे मबाइल एप्लिकेसन बे जाहैबाय उपलब्ध मुंनि मबाइल एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानैबो नोंथांमोना बे आसाम हायर सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिल थामहिनबा फैगौ 27 जुनाव फोसावनो गोनां जि हायर सेकेन्डारि फाइनाल एग्जामनि रिजाल्ट नोंथांमोना बे एप्लिकेसननि गेजेरजोंबो नायनो हागोन होननानै बुंदों। बेनिफ्राय गुबुन वेबसाइटफोरा जाहैबाय नोंथांमोननो बेवहाय आं मोननैसो वेबसाइटनि मुंखौ फोरमायनानै होनि। बिदिब्ला गिबियावनो दङ ahsec.assam.gov.in नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनदों। बे वेबसाइटनि गेजेरजों नोंथांमोना बे रिजाल्टखौ नायनो हागोन होननानै बुंदों। नैथियावनो जाहैबाय results.6 बे वेबसाइटनि गेजेरजोंबो नोंथांमोना बे रिजाल्टखौ नायनो हागोन होननानै बुंदों। बेनिफ्राय थामथियावनो दङ examresults.net नोंथांमोना बे स्क्रिनाव नोंथांमोना नुनो मोनदों। बे वेबसाइटनि गेजेरजोंबो नोंथांमोना बे रिजाल्टखौ नायनो हागोन होननानै बुंदों। ब्रैथियावनो जाहैबाय exam.etc.com बे वेबसाइटनि गेजेरजोंबो नोंथांमोननि जे रिजाल्ट बेखौ नायनो हागोन होननानै बुंदों। बाथियावनो जाहैबाय जाग्रोनजस.com नोंथांमोना बे वेबसाइटनि गेजेरजोंबो बेखौ गोरलैयै नायनो हागोन। आरो बेबायदिनो नोंथांमोना assamresults.co.in बे अफिसियेल वेबसाइटनि गेजेरजोंबो नोंथांमोननि जे रिजाल्ट बेखौ नायनानै लानो हागोन होननानै बुंदों। बेबायदिनो आरो माखासे अफिसियेल वेबसाइटफोर दंबायो नोंथांमोना गासै 16टा अफिसियेल वेबसाइटनि गेजेरजों थांनानै नोंथांमोननि जे रिजाल्ट बे रिजाल्टखौ नायनो हागोन होननानै आसाम सरकार थिंजायनिफ्राय नोंथांमोननो दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। आरो जुदि मायबाफोर सोंनो थाबावबायब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामहरनो हागोन। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावगारदो। आरो नोंथाङा जेसेबां हायो भिडिअखौ अन्नानै शेयार खालामनानै होनो थाखाय दाबावगारदो। जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनाखैब्ला डिसलाइक खालामनो थाखायबो दाबावगार।